हेलौ लोगोफोर, आंनि बे रनसिंल' इउटिउब चेनेलाव बरायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो लाइक, शेयार, कमेन्ट एन्ड साबस्क्राइबबो खालामदो। ओरैबायदि हाजागोन मानो नांगौ बेखौ? गोजा बियार गारदावहैनि माइब्रा हाजोआव बुस्थु माइब्रा हाजोआव खारबोदो अबे अबे दे ओइ दसिदागै आलु लागिरा गवा गैला दांसो फिसौनि दंब्रा मा गैया बेलाय। मानो हादों बेखौ? गोजा बियार गारदावहैनि जरजेन नोंनो बानलु हादों नोङो दखानदार आयु बानलु हानांगौ माबो ओंथो सुगोन ना सुरा बानलुखौलाय? नांगोन आंखौ लाब्रा दा बिलाइ हायोबा होलाय। हागोन रा आलौ ओंखानाय दिनै मोजां वाटारप्रुफ खासोदां माथो। नंनायालाय नोङो ओइ मास्टार फैलाय बेयावलाय हाबो दं साइकेलजों हरबाय जोंनो बरिं मोननानै फैदों। ओइ नों एगजामफोर लाखांबाय? जाबायानोलै 18निफ्रायनो हामाखै ओहो फैसा थाखानांगोन माने जोंहाबो रेगुलार ना 1300फोर थांगोन नामा नोंखौ गारखायाब्रा आं